जेनेरेल सेक्रेटारि मानगोनां दानस्रां नार्जारि बिथाङा गावखौ जेनेरेल सेक्रेटारि होननानै दिनै डिमान्ड खालामदों। नाथाय जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जुदि बिथाङा डिमान्ड खालामनो हादोंब्ला जोंनि इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनि 32 मुंख्लं खुंनायाव नोंथाङा बबे जायगायाव दिनै बाहागो लाया? थिग बेबादिनो इउनाइटेड फरामनि माखासे थांखिफ्राव माखासे खामानि मावबोनायाव दिनै बिथाङा जोंखौहाय बहुद प्रब्लेमाव खोख्लैबोबाय थादों। थाखा फैसानि जुदि बेन्दोंआव माख्रायाव जुदि नांथारदोंब्ला बे नोंथांनि थाखा फैसानि माख्राया बे अराय समनि थाखाय सान्थि नङा। बियो नोंथाङा नोंथांनि लोगो 54 जन सेन्ट्रेल जेलाव थानाय लोगोफोरखौ नोंथाङा गोसोखां। दिनै आंनि गुबै प्लेसमेन्ट होनो नागिरनाय बा इउनाइटेड फरामनि गुबै प्लेसमेन्ट होनो नागिरनाया जाहैबाय जे मैया थांनाय 25 तारिख बड'लेण्ड रादाब चेनेलाव जों मोनसे खौरां नुनो मोनदों। बेनो जाहैबाय जोंनि आगोलनि इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनि मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि दानसोरां नार्जारि बिथाङा मोनसे मैया प्रेस रिलिज होदों। दा बिथांनि माखासे प्रेस रिलिज होनायाव माखासे गोबां कुइसन जादों। बे कुइसननि गेजेराव माखासे जाहोन बिथाङा बिदों आरो बिथांखौ मानो रिसाफल खालामनानै दिनै बिथांखौ मानो जेनेरेल सेक्रेटारिनिफ्राय एग्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै मानो लाबोनाय जाखो? दा बेनि सायाव बिथाङा दिनै मोनसे जोंनाव इउनाइटेड फरामनाव मोनसे जाहोन बिदों। दा बेखौ लानानै दिनै जोङो गोख्रोङैनो इउनाइटेड फराम एक्स एनडिपि हिसाबै दिनै बिथांनो जों एन्सार हरनो नागिरदों आरो बेजों लोगोसे बिथांजों थाफानाय गासैबो बारग' एनडिपिफोरनो जोङो मेसेज हरनो नागिरदों। दा मेन गुबै बाथ्रायानो जाहैबाय जे दिनै मानगोनां दानस्रां नार्जारिया नंगौ जोंनि इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनि गायसनजेननायनिफ्राय दाजेननायनिफ्राय जोङो ज'यैनो सावरायलायनायनि गेजेरजों जों बिथांखौ इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जोङो मोनफुंनो हादों। बे सैथो बाथ्रा। नाथाय जोंनि गेजेराव इउनाइटेड फराम हिसाबै जों ज'यैनो बिदिनो बोसोरसेनि गेजेरजों जोङो ज'यैनो मोजाङैनो इउनाइटेड फरामखौ दैदेनलांदोंमोन। नाथाय दिनै एसे गाबोन एसे मानगोनां दानस्रां बिथाङा जोंनि इउनाइटेड फरामनि माखासे रुल्स प्रिन्सिपालफोरखौ दिनैहाय रुल ब्रेक खालामनानै बिथाङा गावनो दिनै एसे गाबोन एसे जोंनि इउनाइटेड फरामखौ एरायनानै गावनि हारसिंनो साननाय हनायखौ माखासे पुरन खालामनो थाखाय दिनै बिथाङा हारसिंनो जोंनि मोनसेबो इनफरमेसन गैयालासेनो दिनै बिथाङा किसु खामानिखौ मावबोबाय थानायनि थाखाय दिनै जों बिथांखौहाय बार बार लेंहरसेयावबो बार बार खावलायसेयावबो दिनै जों बिथांखौ मोनैनि थाखाय जोङो बिथांखौहाय थांनाय 22 तारिख सेप्तेम्बर 2024 बे थारिखआव जोङो बिथांनि 5-6 माससो इउनाइटेड फरामजों इनएक्टिभ जानानै थानाय माखासे समस्याफोरखौ जों सावरायलायनो होननानै फर्मेलि मानि थाखाय थादों बेखौहाय जोङो खुगाजों जों रायलायालासे मबाइलजों जों रायलायालासेनो मेसेजनि गेजेरजों रायलायालासेनो जोङो मोनसे इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनिफ्रायनो जोङो बिथांनि सिस्टेमेटिकलि जोङो नोंथांनि समस्याखौ लानानै बा नोंथाङा दिनै मा बुस्थु जादों बेखौ रायलाय होननानै जों सेन्ट्रेलनिफ्राय सावरायलायनायनि गेजेरजों बिथांनो जों मोनसे लाइजामनि गेजेरजों जों खावलायहरदों। बे खावलायहरनाय तारिखआ जाहैबाय डेटआ जाहैबाय 22 तारिख सेप्तेम्बर 2024 जोङो जि जायगा जानो गोनां मिटिं बे जाहैबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरिनि दैजिरि रेस्टुरेन्टआवनो जोङो बिथांखौ लेंहरदोंमोन। नाथाय बिथाङा ओइदिनखालि थाङैनि थाखाय जोङो नेक्स्ट दिनखालि जोङो किसुमान डिसिसन लानो गोनां जादों जे बिथाङा दिनै मानो फैदिया। दिनै बिथाङा दिनै इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनि सासे जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै बिथाङा दिनै मानो बाहागो लादिया बेवहाय मा षड्यन्त्र दङ दिनै बेफोरबायदि बुस्थुखौ दिनै सिन्था खालामनायनि गेजेरजों बिथाङा जोंखौ रेसपन्ड होखाला जों साननानै आरो सिगांनिफ्रायनो माखासे बेले बेजे फिसा फिसौ खामानिखौ बिथाङा इन्टारनेटनि मावबोनायनि गेजेरजों दिनै जों सिन्था खालामनानै जोङो बिथांखौ दाख्लैहाय 24 तारिख खालि जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआवनो इउनाइटेड फराम एक्स एनडिपिआ मोनसे एग्जिकिउटिभ मिरुनि सावरायनायनि गेजेरजों जोङो बिथांखौ जोङो मोनसे सावरायनायनि थि लाबोनायनि गेजेरजों जोङो बिथांखौ बोख्लायनाय
रिसाबल खालामनायनि गेजेरजों सावरायलायनायनि गेजेरजों जों बिथांखौ रिसाबल खालामदों बिनिफ्राय जोंनि इउनिटि फराम एक्स एनडिपिनि दानि माखासे समयसाखौ लानानै मावनायाव जोंहा राइटिं पेराव दिनै दानस्रां नार्जारिनि नाम दङ बे जायगायाव बिथाङा दिनै नामाव थादों राइटिं पेराव नाथाय दिनै जों जे एक्टिभ गैया जोंहा माखासे खामानि मावनायाव उसुबिदा जानायनि थाखाय जों दिनै बिथांखौहाय जोंनि फर्मेलि अफिसियेलि लाइजाम हरनानै लेंहरसो फैयैनि थाखाय जों बिथांखौ मा होनो 24 तारिख सेप्तेम्बरनि नैबे मासनि साननैसोल' जादों बिथांखौ जोङो मोनैनि थाखाय जोङो बिथांखौ रिसाबल खालामनानै बिथांखौ जों मा खालामदों जेनेरेल सेक्रेटारिनिफ्राय जोङो बिथांखौ एजिकिउटिभ मेम्बार जों दोनदों बिनि अखानायै बिथाङा जोंनि जिखिनि रिसाबल खालामनायनि मेसेजखौ जेला मोनो अब्ला दिनै बिथाङा मैया जोंनो होबाय जे आंखौ उइदाउट इनफरमेसन जेबो मोनसे रेसपन्सिबिलिटि गैया जेबो मोनसे जाहोन गैया जेबो मोनसे रिजन गैयालासेनो दिनै बिथाङा दिनै आंखौ मा होनो इउनिटि फराम एक्स एनडिपिनिफ्राय जेनेरेल सेक्रेटारि पदखौ बोखारनानै एजिकिउटिभ मेम्बार हिसाबै दोनहैदों होननानै बुंदों नाथाय बिथाङा जोंनाव रिजन बिदों नाथाय दिनै आं बेखौनो बुंगोन रिजन बिनाय हिसाबै रिजना गोबां दं बिथाङा नाथाय दिनै रिजन बिनायखौ होनो हाया साननो हागौ आं दिनै बिथां दानस्रां नार्जारि बिथांखौ बुंगोन आं दिनै पार्सनेलि दिनै दानस्रां बिथांजों आंहा पार्सनेलि जेबो गैया आं दिनै लोगो हिसाबै आं दिनै बुंगोन नाथाय दिनै इउनिटि फराम एक्स एनडिपि हिसाबै जोंहा माखासे दायित्व थानाय माखासे समयसा खामानि मावनो लानाय दायित्व थानाय हिसाबै किसु खामानि अफिसियेलि खामानियाव उसुबिदा जानायनि थाखायसो दिनै जों उपाय गैया बेखौ जों अफिसियेल हिसाबै जों रिसाबल खालामनानै मावनो गोनां जादों बेनिखायनो आं दिनै बुंगोन बिथाङा रिजन बिदों दिनै बिथाङा जोंनि जिखिनि इउनिटि फराम जिखिनि मावनो गोनां खामानियाव बिथाङा दिनै एसे गाबोन एसे दिनै भुल मावदों आं बेखौनो कुइसन खालामगोन दिनै दानस्रां नार्जारि नोंथांनिसिम इउनिटि फराम एक्स एनडिपिनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जोंनि मुंख्लं सान थांनाय 14 सेप्तेम्बर 2024नि इउनिटि फराम एक्स एनडिपिआ बेवहाय मिरु हिसाबै जोङो गुफुरनि दैमालु फोथारावहाय जोंनि इउनिटि फरामा सेन्ट्रेलाइज हिसाबै 32थि मुंख्लं सानखौ जों बेवहाय गाजा गोमजायै दानि मा होनो बिटिसिनि आउट अफ बायहेरायाव थानाय इउपिपिअनि सिएम मानगोनां मिनिस्टार बसुमतारीखौ जोङो बे हाबाफारियाव लेंहरदों थुनलाइ आफाद साहित्य सभानि लोगो आफादगिरि प्रसान्त बर' सारमोनखौ जों लेंहरदों बिदिनो गोबां मोजां मोजां आलासिखौ जों लेंहरदों बाव सेन्ट्रेल हिसाबै जों खुंदों नाथाय जोंनि जेनेरेल सेक्रेटारि मानगोनां दानस्रां नार्जारि बिथाङा गावखौ जेनेरेल सेक्रेटारि होननानै दिनै डिमान्ड खालामदों नाथाय जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जुदि बिथाङा डिमान्ड खालामनो हादोंब्ला जोंनि इउनिटि फराम एक्स एनडिपिनि 32थि मुंख्लं खुंनायाव नोंथाङा बबे जायगायाव दिनै बाहागो लाया बे मोनसे कुइसन नोंथाङा जुदि सानदोंब्ला बुजिदोंब्ला नोंथाङा बिनि एन्सारखौ हो जुदि इउनिटि फराम एक्स एनडिपिनि नोंथाङा जेनेरेल सेक्रेटारिब्ला बे गुफुरनि मार्टेस मुंख्लं सानावहाय 32थि मुंख्लं सानाव मानो बाहागो लानो हायाखै बे नोंथांनाव मोनसे कुइसन आरो दिनै बेल' नङा बिथाङा दिनै जोंखौ एरायनानै गोबां खामानि मावदों थिग बेबादिनो इउनिटि फरामनि माखासे थांखिफ्राव माखासे खामानि मावबोनायाव दिनै बिथाङा जोंखौहाय बुहुद प्रब्लेमाव खोख्लैबोबाय थादों थिग बेबादिनो दिनैहाय बिथाङा मैया मोनसे खोथा बुंदों जे इउनिटि फरामनि गासैबो खामानि दामानिफ्रा जेसेबांनाखि लग'निफ्राय खालामनाय लग'नि डिजाइन खालामनाय राइटिंफोर बानायनाय माबा माबि खालामनाय बे बिथाङा मैया गावखौ बुंनानै लादों बे गासैबो इउनिटि फरामनि जेसेबांनाखि माखासे डिजाइन खालामनाय मडेल खालामनाय बेखौ आं खालामदों होननानै बुंदों नोंथाङा बोरै आं बुंनो हाखो इउनिटि फरामाथ' मालाबाबो आं जानो हाया जोंसो जायो नङा होमबा नोंथाङा नोंखौ जानो हागौ नोंथाङा सासे जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै किसु बुस्थुखौ एसे एनै नों बारा मावनांखागोन बेखौ जों गनायो बेखौ जों एक्सेप्ट खालामो नाथाय नोंथांखौ जों दायित्व होदोंब्लाबो फाइनाल टाइमावथ' नों हारसिं जानो हाया बेयाव जों आरो नोंखौ जों बयखौबो लानासो मोनसे फाइनाल जायो अब्ला दिनै नोंथाङा बेखिनि खोथा बुंनायावबो एसे साननो गोनां लाजिनांगौ बाथ्रा नोंथाङा बिनि एन्सारखौबो हो माब्रै आं बुंनो हाखो आरो बिनिफ्राय मोनसे खोथा बुंदों दिल्लीयाव थांनाय 2023 जानुवारिनि 10 तारिखआव जेला दिल्लीयाव थांदोंमोन बे दिल्लीयाव थांनायावबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद दानि बिटिआर सरकारनिफ्राय दैदेननाय प्रमद बर'नि दैदेननाय आरो जोंनि इउनिटि फराम एक्स एनडिपिनि मानगोनां प्रेसिडेन्ट सिला बसुमतारी दैदेननायावहाय जोङो सानै दानस्रां बिथांखौ जों आरो सिला बसुमतारी बिथांखौ जों आफादगिरि नेहाथारिखौ जोङो दिल्लीयाव दैथायहरफादों नाथाय बेयावबो दिनै बिथाङा दिल्लीयाव थांनायाव गासिबो दिनै आं दिनै बुंबाय थानो गोनां जादों बहा माबोरै हारसिङै गाव बुंनो हाखो जि जायगायाव सासे प्रेसिडेन्टआ दं बे जायगायावहाय दिनै गासिबो दिनै आं बुंबाय थादों बिथाङा बेखिनिखौ बुंनायनि थाखाय साननो गोनां आरो लाजिनांगौ बाथ्रा बेनो बिथांनि रिजन आरो दिनैहाय बेल' नङा नेक्स्टआवहाय
थिग बेबादिनो आरोबाव 29 तारिख फेब्रुवारि 2024 डेटआवहाय आरोबाव बिथाङा मा खालामबावदों जोंनो एक्स एनडिबि इउनिटेड फराम एक्स एनडिबि दैदेनगिरिफोरनो मिरुनो प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै भाइस प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै सेक्रेटारिनिफ्राय लानानै एसिस्टेन्ट सेक्रेटारिनिफ्राय लानानै अर्गेनाइजिंनिफ्राय लानानै दिनै जेबो इनफरमेसन होआलासिनो बिथाङा मा खालामदों 2024 नि 29 फेब्रुवारियाव जों जेला जोंनि फाउन्डार मानगोनां प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि देरनाब्ला सारखौ जों सेन्ट्रेल जेलाव जों जेब्ला थांनो होननानै जों एपइन्टमेन्ट लाहरदों बेयाव जों ज' थांनो नागिरदों बे थांनो नागिरनायाव दिनै बिथाङाबो दिनै बाव लिस्ट दंमोन सुपारिनटेन्डेन्टनि कर्टनिफ्राय माखासे जों माबा मोनसे लिस्ट लाखानाय हिसाबै बिथांनि नामाबो लिस्ट दंमोन जेला थांनांगौ 29 तारिख जेला थांनो ओंखारबाय अब्ला आं फन बुदों फुङावनो नोंथाङा अबेसिम सफैखो जेला खबर लायो गैया बिथांनि मबाइला बिथाङा मबाइलखौ हमा ओमफ्राय जेला जोङो बरपेटासिम लागै जों सहैयो अब्ला बिथाङा फन खालामहरबाय सहेन औवारिनि ओइदिनखालि बार्थडे दंमोन सहेन औवारिखौ खावलायहरबाय थिगानो जेखौ बुंदों जों गनायदों नोंखौ बुंनो सानदों खिन्थु बेबादि मानसिया मा खालामदों जों जेला थांनानै जों जेला थांना फैबाय बिनि अखानायै 1 तारिखआव जोङो 1 तारिखआव जों नुबाय बिथाङा दिल्लीयाव थांखुमाबाय जोंनि रावबो इनफरमेसन होआखिसै जों रन्जन दैमारिखौ नायनो थांनायाव बिथाङा थांनो हाया जौ लोंनायाव खरसा दं होननानै बुंहरबाय बिसिनानिफ्राय उन्दुनानै खिन्थु बिथाङा मा खालामदों पलिसि खालामनाय मिटिं खालामनानै दिल्लीयावसो स्रोद दाना थांखुमाबाय दाना 2 तारिखआव जों खबर मोनबाय निउसाव नुबाय माब्रै जाखो जोंनि जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा सोरनाव सोंना थांखो आफादगिरियाव जों सोंबाय आफादगिरियाव आं मिथिया आंनो खबर होआखै नोंनो होदों नामा जों सोंबाय रावबो मिथिया बिथांनि रिजोना बेनो बिथाङा दिनै ब्लेकमेलिं खालामदों इउनिटेड फराम एक्स एनडिबिखौ बिथाङा दिनै हारसिंनो गोहो पावार बाहायदों इउनिटेड फराम एक्स एनडिबिखौ दिनै बिथाङा दिनै जोंखौ बुंदों रिसाबेल खालामदों जेबो रिजन गैयालासेनो दिनै आंखौ दिनै बोख्लायदों होननानै बुंदों दिनै नोंथांनि मेन दुर्बलथा बेनो जों बिथांखौ बार जों खावलायदों नोंथाङा मानो बिदि भुल खालामखो थिग बेबादिनो दिल्लीनिफ्राय फैखांनानै 3 तारिखआवहाय क'क्राझाराव माबायावनो गुवाहाटियावनो लगे दिल्लीनिफ्राय फैनानै आब' अनजलिया बेखौ फन खालामनानै लाखिदों रायलायदों बेनिफ्राय ओइदिनखालि आरोबाव दानि गोदानै मोननाय मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि रजराज बसुमतारियाबो ओइदिनखालि दङमोन ओइदिनखालिनो दिल्लीनिफ्राय फैनाय लोगो फ्लाइटनिफ्राय फैनाय लोगो बिथांखौ लामायाव लाखिना रायलायदों जे नों माबोरै हारसिङै दिल्लीयाव थांनो हानाय जाखो नोंथांखौ सोर गोहो होखो नोंथांखौ सोर अथराइज होखो दिनै बेफोरबायदि मोनसे कुइसन खालामनायाव बिथाङा जेबो एन्सार होनो हायाखै बिथाङा जेरै दुखु फोरमायफ्लादों आं खबर होनो हायाखै मायाखै होननानै बुंदों नाथाय आंनो जुदि जौ फेनानै खरसा जादों मादों होनना बुंनो हाबाय खिन्थु थांखुमानायखौ बे हाया बिथांनि रिजोना बेफोरनि थाखायनो दिनै इउनिटेड फराम एक्स एनडिबिआ बिथांखौ दिनै जेनेरेल सेक्रेटारि पर्टनिफ्राय बिथांखौ एजिकिउटिभ मेम्बाराव लाबोफिननो गोनां जादों दिनैसिमबो जों इउनिटेड फराम एक्स एनडिबिआ दानस्रां नार्जारि बिथांखौ जों दिनैहाय एक्सपेल खालामाखै जों मालाबाबो बिथांखौ जोङो सासपेन्ड खालामाखै जों दिनैसिमबो जों दङ बिथाङा जुदि दिनैनि तारिखआव जुदि मोजांब्ला बाव जोंहा बुंनांगौ गैया बिथांमोना ज'यैनो जों फैनानै मावफिननो हागोन आरो बेल' नङा बिथांखौ आरोबाव 4 तारिख मार्चआवनो 5 तारिख मार्चआवनो नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय ग्रिन बिलि दाब्बायावनो आरोबाव जों लेंहरनानै सिस्टेमेटिकलि जों सावरायलायनायनि गेजेरजों जों बिथांखौ सार्च खालामदों जों बिथांखौ सेबदों नोंथाङा मानो बिदि बार खालामबाय थादों खेबसे नङा खेबनै नङा नोंथाङा माब्रै मा खामानि मावनो नागिरदों सोर पावार होखो सोर अथराइज होखो जों जेला बुङो अब्ला बिथाङा गाबदों रोखो गाबदों बिथाङा जोंखौ क्षमा बिदों जोंनाव आपिल खालामदों आं जि भुल खालामबाय आरो नेक्स्टनिफ्राय आं मालाबाबो बिदि भुल खालामलानो दिनै बिथाङा बे दाब्बायावनो बे ग्रिन बिलि रेस्टुरेन्टआवनो बिथाङा गाबनानै जोंनाव क्षमा बिदों सोंनो हागोन गासिबो सारना बाव दंजोबो गाबनाय नुग्राफ्रा क्षमा बिनाय नुग्राफ्रा बिसोरनो जोब दिनै बिथाङा खेबसेल' नङा खेबनै खेबथाम दिनै बिदि खामानि मावदों आरो बेल' नङा दिनै बिथाङा दिनैहाय जेला जोंनिफ्राय बेबायदि गोजान जालाङो जों फोथायदोंमोन नाथाय बिथाङा रासिनसो गोजान जालांदों थिग बेबायदिनो आरोबाव बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों जोंखौ इनफरमेसन होआलासेनो इउनिटेड फरामनो जेबो मेसेज होआलासेनो सासे आफादगिरि मानगोनां सिला बसुमतारिनो जेबो मेसेज होआलासेनो दिनै बिथांमोना आरोबाव
प्रिन्सिपाल सेक्रेटारिजों दुलाराय बर' फरायसा आफादजों बिथांमोना सानैसो जुनियर गथ'फोरखौ लांनानै बेयाव आरो दिनै बिथांमोनासो थांफुना रायलायबावदों बेफोरनो कमप्लिटलि दिनै दानसोरां नार्जारिनि बिथांनि दुर्बलता दिनै बिथाङा दिनै इउनिटेड फरामखौ दिनै सिखोमा ब्लेकमेलिं खालामनानै मेगन खाथेनानै दिनै बिथाङा जोंखौ खामानि मावबाय थादों बिथांनि मेन दायया बेफोरनो आरो बेल' नङा 3-4 मासनि सिगांबाव जोंनि दानि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' आरो निआइनि एडभकेट एके भट्टाचार्यआ बिथांखौ लेंहरनानै लोगोसे भिक्टिमाइज फेमिलिफोरखौ लानानै दिनै बिथांमोनहा सावरायनो होननानै लादोंमोन बे सावरायनायाव भिक्टिमाइज फेमिलिफोरनो आर'नाइ गांसे सोनानै बरायनो नागिरदोंमोन ओइदिनखालि भिक्टिमाइज फेमिलिफ्रा बिथांमोननि आर'नाइ सोनानै बुरखायनो नागिरनायखौ दिनै बिथांमोना गनायाखै ओइदिनखालि गांसेबो आर'नाइखौ भिक्टिमाइज फेमिलिया सासेबो गानाखै दिनै बेफोरबो मोनसे एके भट्टाचार्यखौ लाबोनानै सावगारिल' खेबनानै देखायनानै जों मावदों बेबायदि स्टाइलाव दिनै बिथाङा खामानि मावबाय थादों बेफोर कमप्लिटलि दिनैहाय मा होनो दानसोरां नार्जारि बिथांनि माखासे लेथ्रा पलिसि खामानि मावनाय बे मोनसे थांखि दिनै बेफोरखौ नोजोर बोनानै दिनै जों इउनिटेड फराम एक्स एनडिएफआ जों दिनै दुखु मोनदों खौरां मेल लानो गोनां जादों जों दिनै आरो बेल' नङा गोबां दिनै बिथाङा रिजन बिदों जों रिजनखौ लांबाय थागोन थांनाय एप्रिलनि 13 थारिखआव मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांजों जोंखौ लांनानै बिथाङा रायलायहैदों बे रायलायहैनायाव जोंनो ओरैबायदि बुंदों मानगोनां प्रमद बर' बिथाङा जे नोंथांमोननि एनडिबिनि माखासे समस्याफ्रा माब्रै जाखो आं दिनै जेबो मोनथिया एनडिबिनि खामानिफोरखौ आं जेबो मोनथिया बेफोरखौ दिनै गबिन्द आरो फेरेंगामनासो मावनांगौ होननानै बुंदोंमोन नाथाय बेहायबो दिनै दानसोरां नार्जारिया बार बुंदों जे इउनिटेड फराम एक्स एनडिबिखौ जेरैखि जायाबो सरकारजों पावार थानाय सरकारजों एलायन्स जानाय खामानि मावनांगौ होननानै बुंदों जोंबो फोथायदों बिथांनि बुंनायखौ जों सानदों नोंगौ पावार थानाय मानसिफोरजों थाफानानै किसु खामानि मावनांगौ नाथाय 4 बोसोर बारलांबाय 4 बोसोर बारखांनायनि उनावबो दिनैनि थासारियाव जोंनि एनडिबिनि माखासे बिथा रेकर्ड जालांखांनायनि उनावहाय दिनैसिमबो 100आव दिनै 10% दिनै इउनिटेड फराम हिसाबै बा इउनिटेड फरामनि बा दिनै बारग' एनडिबिफोरनि जानानै दिनै मोनसेबो दिनै साक्सेस जायाखै 4,000 जाबाय आरो बिनिफ्राय दिनैहाय जोङो मोनबावनांगौ दङमोन दिनै बेखौबो इउनिटेड फराम एक्स एनडिबिआनो आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारजों जोङो बार सावरायनायनि गेजेरजों जों दिनैहाय 678 बे केडार्सफोरनो थाखाय जों रिहाबिलिटेसनखौ जों होनो थाखाय दिनै रेडि जानो थांगासिनो बे खोथाखौ जोंनो मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा दिनै थांनाय 21 थारिखआवसो सेप्तेम्बर 21 थारिखआवसो सावरायनायाव जोंनो बेखिनिखौ खोथाखौ होदों दिनै बेनिखायनो दिनै जोङो हेमन्त बिश्व शर्मा आसामनि सीएम मानगोनां बिथांखौ जोङो इउनिटेड फराम एक्स एनडिबिनिफ्राय जोङो धन्यबाद होदों आरो दिनैहाय दानसोरां नार्जारिनि जेनोखि जोंनि जोथो मैयानि गावनि प्रेस रिलिजआव होनाय मा होनो रिजन बिनाय जे जाहोन बिनाय दिनै बेफोरनि कमप्लिटलि जाहोना बेनो जे दिनैहाय बिथाङा सरकारजों थाफानानै गावल' सुबिदा लानानै थाखा फैसा लानानै दिनै इउनिटेड फराम एक्स एनडिबिखौ ब्लेकमेलिं खालामदों आरो मोनसे खोथाखौ बुंदों दाख्लै भुटाननिफ्राय 6 जन बर'नाय बे 6 जन बर'नायखौबो दिनैहाय बिथाङा हारसिं नाम लानो नागिरदों नाथाय बे नङा थांनाय मेनि 3 थारिखआव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मानास पार्कआवहाय सिकिरि रेस्टुरेन्टआवहाय आसामनि चिफ मिनिस्टारा इउनिटेड फराम एक्स एनडिबिखौ हरनि 12थायाव लोगो हमनानै रायलायदों बे रायलायनायाव जों खावलायदों जे जोंनि एक्स एनडिबिनि समस्याखौ मावना होनांगौ भुटाननिफ्राय लानानै नेपालनिफ्राय गुबुन थानाय मानसिफोरखौ लाबोजोबनांगौ केसफोरखौ लाबोजोबनांगौ होननायाव जेला बुङो अब्ला भुटाननिखौ डाइरेक्ट बुंदों प्रमद बर' नोङो भुटाननो लाइजाम लिरदो दिनै बिथाङा चिफ मिनिस्टारा दिनै बिथांखौ खामान होदों बेनिफ्रायसो दिनै बिथांमोना खामानि मावनो गोनां जादों जुदि दिनै चिफ मिनिस्टारा जुदि खामान होआ दिनै थारिखआव बै 6 जनाबो दिनै थारिखआव मालाल' गबोआ बिनि कमप्लिटलि रेसपन्सिबिलिटिया 6 जन गबोनाय रेसपन्सिबिलिटिया आसाम गभर्नमेन्टनि दानि मानगोनां सीएम डक्टर हेमन्त शर्मानि आखाइ दंजोबो दिनै सोरबा नाम लानो नागिरदों नाथाय बे कमप्लिटलि बे नंखाय बेफोरखौ जों मोनथिगौ आरो दानि जेसेबांनाखि खामानि मावबाय थानो नागिरदों
दिनैहाय बिथांमोना दिनै थाल मोनदों इउनिटि फराम एक्स एनडिपिआ दिनै CMजों जों मास मोनसेजों खेबनै जों सावरायबाय बे सावरायनायाव कमप्लिटलि दिनै बिथाङा जोंनो एसुरेन्स होदों इउनिटि फराम एक्स एनडिपिआ जेसेबां जयै थानो हागोन बारग' एनडिपिआ जेसेबां जयै थागोन गाबथानो हागोन नोंथांमोननि समस्याखौ 4 बोसोराव जाय खामानिखौ दिनै बिथाङा बुंदों 4 बोसोर जाबाय बिथांमोना एक्स एनडिपिफ्रा दिनैसिमबो जेबो दिनै दुस्तामि खामानि मावाखै जेबो उसुबिदा खालामाखै बिनि थाखायनो दिनै बिथांमोननि खामानिखौ फाइनाल खालामना होजोबनांसिगौ होननानै बिथांमोना दाख्लै 21 तारिख सेप्तेम्बराव दिनै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जोंनो बे खोथाखौ होदों बेनिफ्राय दिनै आरो बेल' नङा मानगोनां रन्जन दैमारि सारनि हियारिंआ फैगौ नभेम्बरनि 20 तारिखआव जागोन 2024 आवहाय बे हियारिंनि बिखयै रन्जन दैमारि सारनि बिखयै CBIनि केसनि बिखयै जों खावलायदों जे जेरैखि जायाब्लाबो रन्जन दैमारि सारखौ बेलाव लाबोनांगौ बे बेलायाव आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा सारा दिनै बिराद मोजां फोरमायदों जे बिथांनि रन्जन दैमारिखौ बख'नांगौनि थाखाय आसामनिफ्राय जेसेबांनाखि मा होनो NOC होनांगौ जेसेबांनाखि डकुमेन्टस नांगौ बे बुस्थुखौ दिनै बिथांमोना हरजोबनायनि दिनै रोखा होजोब्बाय दिनै बे जोंनि थाखाय इउनिटि फरामनि थाखाय दिनै बे मोनसे साननो गोनां जों मोनसे बिसास आरो फोथायदों बिनि थाखायनो दिनैहाय बे जोंनि रन्जन दैमारिनि आरो बाखि केसफोरखौ जेसेबांनाखि दिनै मा होनो मावफुंनो लानाय आरो दिनैहाय आसामनि जेनेरेल एडभकेट मानगोनां देबजित सयकिया दिनै बिथांजोंबो जों लोगो हमदों बे लोगो हमनानै दिनै बिथाङाबो बुंबाय जे नोंथांमोननि केसआ पलिटिकेलि दिनै जाजोबसिगोन आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हिमन्त शर्मा सारा आंनो फोरमायहरबाय आसामनि स्पिकार मानगोनां बिश्वजित दैमारिया आंनि मेसेज हरबाय दिनैहाय नोंथांमोननि केसआ टेनसन खालामनांगौ जेबो गैला आङो कमप्लिटलि नर्मेल खालामनानै नोंथांमोननि केसखौ आं फोजोबना होसिगोन होननानै दिनै बिथाङा थांनाय 23 तारिख खालि बेवहाय आंनि प्रेजेन्ट दं मानगोनां मा होनो आसामनि एडभकेट जेनेरेल देबजित शर्माजों सावरायनायाव बिथाङा बे खोथाखौ स्पष्ट होनदों अब्ला दिनै बिथांनि हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय बिश्वजित दैमारि सारमोननि दैदेननायनि गेजेरजों दिनै जिबायदि मोजां मोनसे परिबेसाव फैदों बे मोजां परिबेसाव फैनायखौ नुनानैसो दिनै जोंनि मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि दानस्रां नार्जारिया दिनैसो गावखौ जेनेरेल सेक्रेटारि होननानै दिनै नाम लानो नागिरफिनदों इउनिटि फराम एक्स एनडिपिनि जेनेरेल सेक्रेटारि नाम लानो नागिरफिनदों दिनै बिथाङा दिनैसो सिमां नुफिनदों मानो दिनै जोंनि इउनिटि फराम एक्स एनडिपिनि खामानिया दिनै मोजांनिफ्राय मोजां जाबोनायखाय दिनै क्रेडिट लानो नागिरफिनबाय बिथांखौ दिनै जों बिराद फोथायोमोन जोबोद मोजां मोनोमोन नाथाय दिनै बिथाङा जोंखौ एरायना थांनायनि उनावहाय जों जेला बिथांखौ मा होनो रिसाबेल खालामनानै जेला बिथांनो जोङो एक्टिभ मेम्बार हिसाबै दोनो अब्लासो बिथाङा दिनै खर'बो सादों आरो मोजां फिथाइखौ नुहुरनाय बायदिखाय मोजां रिजाल्टखौ मोनसिगोन बायदिखौ नुनायखाय दिनै बिथाङा मा खालामदों इउनिटि फराम एक्स एनडिपिनि जेनेरेल सेक्रेटारि होननानै दिनै बिथाङा डिमान्ड खालामदों लाजिनांगौ बिथाङा इउनिटि फरामनि जुदि जेनेरेल सेक्रेटारिब्ला इउनिटि फराम एक्स एनडिपिनि मुंख्लं सानाव 32थि मुंख्लं सानाव गुफुराव मानो नुजाथिनो हायाखै बिलाय उदालगुरियाव मानो थाया बिलाय साननो गोनां लाजिनांगौ बाथ्रा बिथाङा बेनिखायनो दिनै नोंथांखौ जों स्पष्ट होदों नोंथाङा दिनै साननो थाखाय सम दं बुजिनो थाखाय सम दं नोंथाङा जुदि गोसोखौ जुदि क्लियार बा साफाब्ला नोंथाङा जों फैनानै मोजाङैनो ज' फैनानै बाहागो लानानै मावफैफिननो हागोन बेखौ जों वेलकाम खालामगोन बेनिखायनो दिनै नोंथाङा जायखि जेरावखि थाया नोंथाङा सोरनिबा मा होनो थाखा फैसानि जुदि बेन्दोंआव माख्रायाव जुदि नांथारदोंब्ला बे नोंथांनि थाखा फैसानि माख्राया बे अराय समनि थाखाय सान्थि नङा बियो नोंथाङा नोंथांनि लोगो 54 जन सेन्ट्रेल जेलाव थानाय लोगोफोरखौ नोंथाङा गोसोखां बेखौ गोसोखांनानै दिनै नोंथांनि इउनिटि फराम दादोंमोन नाथाय दिनै नोंथांनि इउनिटि फराम दानाया दिनै मिसा थाखा फैसानि माख्रा बेन्दोंआवसो नांथानानै दिनै नोंथाङा गोजोम हैदों दिनै जों बेखौसो नुदों गावनि हास्थायनाय गावनि लुबैनाय गावनि साक्सेसखौ दिनै बिथाङा लुबैनानै दिनै बेबायदिनो माखासे इउनिटि फराम एक्स एनडिपिनि लिडार आरो केडार्सफोरखौ दिनै बिथाङा लांफिनदों बेनि थाखायनो जों इउनिटि फराम एक्स एनडिपिनिफ्राय जोंहा दिनै दुखु मोनदों बेनिखायनो दिनै इउनिटि फराम एक्स एनडिपि हिसाबै जोङो दिनैहाय बिथांनि मैयानि सोंनायनि जिहेतु रिजन बे बुस्थुखौ दिनै जों होदों बेनिखायनो दिनै बिथाङा बे रिजननि सायाव नों सानफिनदो दा बेनि थाखाय जोंनि बुंनाया जुदि माबाफोर जुदि भुल जादोंबा नोंथाङा जोंनावहाय आरो क्लियारिफिकेसन जानो हागोन जिरायनो हागोन बेखौ बुंदों आरो मोनसे खोथाखौ आं बुंनानै फोजोबनो सानदों बेनो जाहैबाय बिराद गिदिर साननो गोनां बाथ्रा
ओरैबायदि सिरियास बाथ्रा बियो जाय बाथ्राखौ जों रायलायोब्ला बुङोब्ला लाजिनांथाव बाथ्रा बेफोरो एनिटे फराम एक्स इन्डिभिडुवेल सासे जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जाय जि बुस्थुखौ जोङो एकर जाखांनायनि उनावहाय जोङो जेसेबांनाखि एक्स रिजियानि लिस्ट थानाय मुंख्लंफोरनि लिस्ट थानाय बे लिस्टआ जाहैबाय 3111 जन बे लिस्टनि गेजेराव दिनै बिथाङा सरकारजों थाफानानै गोहो पावार गोनांफोरजों थाफानानै बिथाङा दिनै मा खालामदों मोनफ्रोमबो जिल्ला हाबनानै बे मुंख्लंफोरनि लिस्टआ 3111 जना फेक दं होननानै बिथाङा दिनै सनितपुर गहपुरनिफ्राय बिकाजुलिनिफ्राय गासिबो दिनै जिल्ला हाबनानै दिनै माखासे सेंग्राफोरखौ लोगो लानानै दिनै फेक गोजा नंखाय गोजा होननानै दिनै बिथाङा नामखौ दानबोबाय थादों जे जायगायाव 3111 जनखौ जोङो सरकारनो गथायखांखाबाय बे भेरिफाइ जाखाजोबखानाय बुस्थुखौनो जुदि दिनैहाय बिथाङा नङा होननानै फेक जोब होननानै जुदि दानबायब्ला होमबा बिनि दायनिगिरिया सोर जागोन बिनि रेसपन्सिबिलिटिखौ सोर लागोन बिनि रेसपन्सिबिलिटिया एनिटे फराम नङा मानगोनां मुंख्लं न'खरनि फेमिलि नोंथांमोन जाय बिथांमोना नामखौ दानजादों जुदि नामा गोमाबायब्ला बेनि कमप्लिटलि दायनिगिरिया दानसोरां नार्जारिया दिनै मोनफ्रोमबो दिनै सानजानिफ्राय सोनाबहासिम माखासे सेंग्राफोरखौ लानानै मुंख्लंफोरखौ नंखायजोब फेकजोब होननानै दिनै दानजोबलांबाय दा बेनिखायनो उनफ्राव जुदि माबाफोर जुदि जायोब्ला बिनि रेसपन्सिबिलिटिया जोंनाव नङा मानगोनां मुंख्लं न'खरफोर बिनि दायनिगिरिया दानसोरां नार्जारि जागोन बेनिखायनो जोङो दिनै बार खावलायदों बेफोरबायदि भुलखौ जुदि एरायनानै जुदि नोंथाङा जुदि जोंनि गेजेराव जुदि फैफिननो हायोब्ला जोङो नोंथांखौ नोंथांनि लुबैनाय बायदिनो जोङो नोंथांखौ मावनो खाबु होगोन जों इउनिटि फराम हिसाबै बेखौ नोंथांखौ जोङो मेसेज हरबाय आरोबाव इयुनाव नोंथाङा जोंनि इउनिटि फरामखौ आरोबाव बेबायदि सोरनिबा पावाराव थानाय गोहोफोरखौ थाफानानै जोंनि जेनिखि मोजां खामानि मावनो थांनायावहाय नोंथाङा जाहाथे जोंनि गेजेराव बिभाजनखौ लाबोनो नाङा बिभाजन लाबोयोब्ला बिनि दायनिगिरिया नोंथाङाबो सानसे समाव भुगिनांगोन नोंथाङाबो सानसे समाव अन्थाइबो खुबैनांजानोबो हागौ नोंथांनि दायाव जोंबो गोग्लैफानो जानो हागौ बेनिखायनो दिनै नोंथाङा सुद्रायनाया मोजां आरो दिनै साननायाबो गोनां बेखिनिखौ आं खावलायबाय जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो सानदों जे जोंहा थांनाय आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हेमन्त बिस्व शर्माजों थांनाय 21 तारिखआव सेप्तेम्बरनि 21 तारिखआव जों मोनसे इउनिटि फराम एक्स इन्डिभिया 13 जन टिम लानानै बिश्वजित दैमारि सारनि दैदेननायाव जोङो आसामनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि चिफ प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो एडिजिपि आरो गोबां सेक्रेटारिफोरखौ लानानै मानगोनां डक्टर हेमन्त बिस्व शर्मा सार आरो मानगोनां डक्टर रिनिस पेगु आरो मानगोनां जोंहा इउजि ब्रह्म केबिनेट मिनिस्टार आरो लोगोसे बिथाङा जोंजों थाफानो मोनदों डक्टर हेमन्त बिस्व शर्माया बुंदों जे इउनिटि फराम एक्स इन्डिभिनि बा बारग' इन्डिभिफोरनि बे सावरायनो गोनां दङ बाखि मा होनो एबसुनि सेंग्राफ्रा ओंखारलांजोबदो बाखि दिफेनाल' थालां होननानै दिनै आसामनि चिफ मिनिस्टारा जोंनो डिक्लेयार होदों बे सावरायनायाव दिनै दिफेन बर' बिथाङाबो इउनिटि फराम एक्स इन्डिभिया माबायदि स्ट्रङै सावरायदों आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिस्व शर्माया जोंनि खोथाखौ माबायदि रेसपन्ड होदों आरो आसामनि चिफ मिनिस्टारा जोंनि खोथा लानानै दिनै जोंनो मा एसुरेन्स होदों बे कमप्लिटलि दिनै वाननिफ्राय वान गासैबो सेप्टारफोरखौ लानानै दिनै बिथाङा जोंनो मोनसे फोरमायदों आं दहाय एसे सिगाङाव बुंनाय बायदिनो मानगोनां जोंनि एक्स इन्डिभिनि फाउन्डार रन्जन दैमारि सारखौ जेरैखिजाया बख'नो थाखाय आसामनिफ्राय जिखिनि नांगौ इउनिभार्सिटिफोरखौ बिथांमोना हरनो थाखाय दिनै रेडि जाबाय बे जोंनि थाखाय मानगोनां हेमन्त बिस्व शर्मा सारनि जोङो बाख्नायथाव बाथ्रा बेनिखायनो इउनिटि फराम एक्स इन्डिभिनिफ्राय जोङो सारखौ धन्यबाद होबाय आरो लोगोसे आसामनि स्पिकार मानगोनां बिश्वजित दैमारि सारनि दैदेननायाव जोंनि जे गासैबो इन्डिभिनि समस्याया क्लसाव लिरजानाय समस्याफ्रा दिनै सल्भ जानो थांगासिनो दिनै बियो मोगथां महराव फैनो थांगासिनो बेखौ मदद होनायनि थाखाय इउनिटि फराम एक्स इन्डिभिनिफ्राय बिथांनोबो जों धन्यबाद होदों आरो मानगोनां आसामनि मा होनो जेनेरेल एडभकेट देबजित सयखियायाबो जोंनो जिखिनि मेसेज होदों जिखिनि पजिटिभ रिजाल्ट होदों जिखिनि जोंनो गोजोनग्लाय होदों भिक्टिमाइज बिलखौ जों लाफानो सावरायनायाव लाफादोंमोन
बिथांमोननोसिमबो जिखिनि मेसेज होदों जिखिनि बाथ्रा होदों बेबो पलिटिकेलि गासैबो नोंथांमोननि खामानिया पलिटिकेलि जाजोब्बाय नोंथांमोना जेबो टेनसन लानांगौ गैला नोंथांमोननि समस्याफोरखौ सल्भ जानो थांगासिनो बेनिखायनो आङो पिपि जाय बिथांमोना पिपिआव दायथ' दङ पिपिनि खामानिखौ बिथांमोना आं जोंनि सिगाङावनो फन बुनानै कमप्लिटलि बिथाङा बुंहरदों जे मा होनो एनडिबिनि गासैबो केसफोरखौ नोंथाङा जेसेबां हायो इसेबां थाबैनो समस्याखौ समाधान खालामना होनांगौ होननानै दिनै बिथाङा बुंहरदों बिनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोनदों बिनि थाखाय मानगोनां एडभकेट जेनेरेल देबजित सयकिया सारनिसिमबो जोङो धन्यबाद होबाय इउनिटेड फरामनिफ्राय आरोबाव दिनैबो इउनिटेड फराम एक्स एनडिबिआ आसामनि एडिजिपि मानगोनां एसबिनि हिरेन नाथ बिथांजोंहाय दिनै 4टायाव आरोबाव टक जागोन बे टकआवहाय गासैबो समस्याफोरखौ लानानै रायलायनाय जागोन आरो बे समस्यानि जितु सावरायनाय बे सावरायनायनि फिथाइया दिनै जोङो मोनसे मोजां रिजाल्ट मोनगोन मानो होनोब्ला 21 तारिखआव सावरायनाय बे मेसेजनि सायावनो गासैबो बाथ्राखौ सावरायफिननाय जागोन ओंखायनो बाव जोंहा जेबो सन्देह गैया जेबो आदारवाइज जानांगौ जेबो गैया सिगांनि पजिटिभ आरो बे पजिटिभखौ लानानै दिनै माखासेल' जों रायलायबावनाय जागोन इयुनाव किसु खामानि मावनो थाखाय दिनै बे सावरायनाया दिनै मोजां जागोन सिला बसुमतारी दैदेननायावहाय जेनेरेल सेक्रेटारि मानगोनां गोदानै मोननाय रसराज बसुमतारी दैदेननायावहाय जोंनि मोनसे टिमा दंहोयो जों आसा मिजिंथिदों इउनिटेड फरामनिफ्राय दिनैनि सावरायनायाव जोबोर मोजाङैनो जोङो मोनसे रिजाल्ट मोजां मोनगोन बेखिनिखौ फोथायदों जोबथारनायाव आं बारा बुंनो थाङाखै जे जोंनि इउनिटेड फराम एक्स एनडिबि बा बारग' एनडिबिफ्रा जोंनि समस्याखौ मावनोब्ला जोङो सोरनिबा थाखा फैसा सोरनिबा स्किम थिकिम सोरनिबा लब खालामनाय जुदि खारफायोब्ला जोङो जोंनि बुंबाय थानाय खुगाजोंनो बुंबाय थानाया गोसो गोरबो जुदि मावनाय मदद गैयाब्ला बे मालाबाबो साक्सेस जानाय नङा सोरबाया बुंनो नागिरदों इउनिटेड फराम एक्स एनडिबिनि खामानिया साक्सेस जायोब्ला रन्जन दैमारि गाबोन गबोयोब्ला जों नोंथांमोननि थाफागोन जों मावखांनानै जुदि दैमारि गाबोन गबोखांनायनि उनाव नोंथांमोननो फैफानायाव मदद होफैनायखौ जोंनो मा नांगौ जोंनो नांगौ सिगाङावसो नङा होमबा जोंनो उनाव मानो नांगौ सोरबाया बिदिबो जोंनो बाथ्रा बुंग्रा मानसि दङ बेनिखायनो दिनै बेफोरखौ बुङालासिनो जोङो दिनैनि समाव जों ज' नांगौ गासैबो एक्स एनडिबिखौ आं दिनै खावलायगोन मानगोनां गबिन्द सार डेपुटि चिफनिफ्राय लानानै मानगोनां फेरेंगा बसुमतारिनिफ्राय लानानै एम जोंहा मानगोनां प्रिस मुसाहारि मानगोनां सानजारां बिथां मानगोनां एमएलए भुपेन बर' बिथां आरो मानगोनां जोंहा एस ग्रुपनि प्रेसिडेन्ट मानगोनां मा होनो सावरायग्रा बिथां नोंथांमोनखौ आं दिनै खावलायो इउनिटेड फरामनि जानानै जे नोंथांमोनानो साफा साफा दैदेनगिरि जानानै साफा साफा सिगनेटरि जानानै जों एक्स एनडिबिफ्रा 2025नि सिगां जुदि खौसे जुदि जानो हायोब्ला मिलायनानै जुदि जों गाबथानो हायोब्ला जों साननाय बादि जों लुबैनाय बादिनो जोङो गासैबो जोङो मावफुंहैनो हागोन बे बिखिनिखौ जों मिजिंथिदों बेनिखायनो अन्नानै प्लिज जाहाथे गासैबो इउनिटेड बारग' एनडिबिफ्रा जों खेबसेनि थाखाय ज' जानानै जुदि सावरायोब्ला सुबिदा उसुबिदाखौ लानानै जुदि सावरायोब्ला इयुनाव जोंनि समस्या सल्भ जागोन बेखौ जों मिजिंथिदों आरो गुबुनफोरखौ जोङो गासैबो आसा खालामनो हाया गुबुनफ्रा जाहैबाय खुगाजों बुङो नाथाय आखाइजों मावा दिनै 4 बोसोर जालांबाय नैबे जे मोनसे एग्जाम्पल हिसाबै दिनै जों साननो गोनां जादों बेनिखायनो अन्नानै आं दिनै बुंबाय बारग' एनडिबि गासैबो लिडार आरो केडार्सफ्रा जाहाथे बयबो खौसे थानानै मानगोनां रन्जन दैमारि सारखौ बख'नांगौ रिपिकांमोनखौ बख'नांगौ जस बर' बिथांमोनखौ बख'नांगौ आरो बे भिक्टिमाइज फेमिलि सानैसो फासि जानो थांगासिनो दङ बिथांमोनखौ जोङो माब्रैबा जों उदां खालामनो हायो बिथांमोनखौ जोङो बासायनांगौ सेन्ट्रेल जेलाव थानाय बे 54 जन लिडार आरो केडारखौ जों उदांखौ लाबोनांगौ गासैबो केस आउट अफ स्टेटआव थानायफोरखौ दिनै लाबोनानै फोजोबनांगौ बेफोरखौ फोजोबनांगौबा जों बयनिबो सय मदद नांगोन आरो जों ज' आवगायनांगोन आरो जों स्ट्रं जानांगोन आरो जों खौसेथि जोङो जानांगोन अब्लासो जोंनि समस्याफ्रा गासैबो समाधान जायो बेनिखायनो जोबनायाव आङो खावलायो जों इउनिटेड फराम हिसाबै जों दिनैहाय स्ट्रं दङ सोरबा सासे सानैया दिनै दुरबल जानो हागौ जोंखौ सासे सानै क्रिटिसाइज खालामदों जानो हागौ नाथाय इउनिटेड फराम एक्स एनडिबिआ सासे सानै गैयिनि थाखाय जों मालाबाबो दिनै उइक नङा दिनै जों फुरा स्ट्रेंथआव दं जोङो मथा मथि 100आव 100 जोङो दिनैसिमाव जों स्ट्रंआव दं आरो जोंनि जिखिनि नाजानाय बे नाजानाया साक्सेस मोगथां महराव मोननो थांगासिनो दङ दा बेनिखायनो जोङो दिनै
जाय सरकारा जोंनि समस्याखौ 100% समस्याखौ समाधान खालामना होगोन जों बे सरकारजोंनो बारग' एनडिपि बा इउनिटेड फर मेक्स एनडिपिआ जों इयुनाव सापर्ट खालामनानै जोंबो पावारखौ लानानै जोंबो इयुनाव जों खामानि मावनो थाखाय जोंबो दिनै रेडि जानानै दङ बेखिनियानो